हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों लोगो नोंथांमोन। दा आंनि बे भिडिअ लाबोनायानो जाहैबाय लोगोफोर, जोंहा बिटिसि इलेक्सननि बागै। दा जोंहा बिटिसि इलेक्सननि बागै बुङोब्ला जोंहा नैबे फैगौ सेप्तेम्बर दानाव जोंहा खुंजागोन। बे जाहैबाय 22 तारिख नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा बेवहाय जोंहा बे बिटिसि इलेक्सना खुंजानो गोनां दिनै जोंहा फोसावना होबाय। दा बेनि सायावहाय जोंहा सरकार दागोन होनोब्लाथ' जोंहा गोबांथार जोंनि रायजो राजा पाब्लिकफ्रा जोंहा सोर दागोन, सरकारा सोर दाया, बेनि जोंहा बिराद साननांगौ थाबाय। आरो जोंहा रायजो राजा पाब्लिकआनो जोंहा दिनैहाय सोरबायदि हान्जानो भटखौ होनानै देरहाहोनानै बांसिन मासि मोनहोनानै सोरखौ सरकार दाहोनो, नङा होमबा। दा बे साननो गोनां थाबाय। दा दिनै आंनि बे मोनसेल' खोथाखौ बुंनो नागिरदों, सरकारा जायखिजाया दाया दाथों, नङा होमबा। खिन्थु दिनै जाथिनि खामानि मावनांगोन। दा दिनैहाय जोंहा नैबे दानि जोंहा सरकार सलायबोदोंमोन प्रमद बर'नि दैदेननायाव, आं बेनि सरकारखौसो एसे बुंनो नागिरदों। दा दिनैहाय जोंहा बुंगासिनो दिनैहाय गासिबो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दिनै जोंनि सरकार सालायनाया गोबांथार सान्थि सुख सान्थि दिनै जाबोबाय। आरो जोंनि बे हान्जानि सरकारनि गेजेरजोंनो दिनैहाय माखासे गोबांथार गामि सोसननांगौ दंमोन, बेखौ दिनै सोनो हाबाय। आरो माखासे जोंहा दिनै दफाफोरखौ गोबांथार हाग्रामा मावनो हायै खामानिफोरखौ दिनैहाय मावनो हाबाय। बेफोरबायदि जोङो बुंबाय थानायखौल' नुनो मोन्दों आरो बुंगासिनो दङ। दिनैहाय 5 बोसोर सलायनानै थांबाय प्रमद बर' दैदेननाय बे सरकारा। दा बेवहाय जोंहा दिनै माने गासिबो दफाया जुदि मोजां मोनब्ला, बा गासिबो दिनै दफाफ्रा आखुरि आखुरि मावफुंजादोंमोनब्ला, आरो दिनै हाग्रामानि अनगायै दिनै प्रमदआ जुदि मोजां सलायदोंमोनब्ला, दिनै मानो रायजो राजाफ्रा मानो खुद्रिनांगौ दंबावोमोन, नङा होमबा। दिनैथ' खुद्रिनांगौनि जेबो रावानो फैनांगौ नङामोन आंनि साननाय बलेथे। दा दिनै थेवबो मानो गोदान सरकार मोननानै गोदान सरकारा दिनै मोजां मावदोंमोनब्ला, दिनैहाय मानो रायजो राजाफ्रा एथ'राव मानो सानफ्रामबो सोरांबानो मानो दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मानो फसायाखै, बा मानो दिनै थोजासे मोनाखै, जाहोना मा? दा बे आरोखि खोथा। थारैनो दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा दिनैहाय मावफुंजायाखै नामा, आं बेखौ सानदों बा आं बुंनो नागिरदों। दा दिनै नुदों गासिबो रायजो राजाया दिनै प्रमद बर'खौ सोंखारिनाय, इउपिपिएल हान्जाखौ सोंखारिनाय। प्रमद बर'खौल' नङा, दिनै इउपिपिएल हान्जाखौ दिनै सोंखारिदों। दा बेनि सायाव थाबाय। दा बेनिखायनो जोंहा नैबे थांनाय समावहाय जोंहा 17 बोसोर बिपिएफआ सरकार सालायबोदोंमोन। दा दिनै जोंहा 5 बोसोर सरकार सालायनाय हान्जाया दिनै 17 बोसोराव जेबो मावबोनो हायाखै, बे खोथाखौ दिनैहाय बुंबोबाय थादों। दा बे 17 बोसोरनि खोथाखौ लानानै दिनै राजनितिक मेल मिटिंफ्रावहाय दिनैहाय बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंबोबाय थानाय नुनो मोन्दों। दा बे 17 बोसोरनि खोथाखौ रायखां दिनै रायजो राजाखौ फिन आरोबाव थगायगोन नामा प्रमद बर' हान्जाया? दा बेनो साननो गोनां। दा आंनि बुंनो साननाया नैबेल'नो, सरकारा जायखिजाया दाथों, खिन्थु जोंनि बर'आनो जोंहा दिनैहाय सिफ जानांगौ, हाग्रामा नङाबा प्रमद। दा बेखौनो आं बुंदों। दा नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। सोरबायदि लिडारखौ सिफ जाजानो लुबैयो आरो सोरबायदि हान्जाखौ सरकाराव फैजानो लुबैयो।